हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे सानसु बर' इउटुब चेनेलाव फिन खनसेबाव फरायफिनबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय दिनै जोङो थांनो नागिरदों गसाइ गामि जोंनि बाक्सा एरियायाव आरोना बियो लोगोफोर। ओमफ्रायो जोङो आलासि न' थांनो नागिरदों आरोना गथ' साथामखौ लानानै थांसै आरोना आब'मोननियाव आलासियानो थांनो ओंखारदों आरोना नानि मोना नै जिरिनिया गारियाव। नै बिथिंजाय दङ गितिका गिति नै गाइखेर लादों आरोना लोगोफोर। बरिं मोनाखाय दसे बेरायना फैनोसै आरोना लोगोफोर आब'मोननियाव। नायलांबाय थादो बिदिब्ला दिनैनि भिडिअ मा जायो मा जाया जोबजासिम अननानै नायलांदो लोगोफोर। साथामबो नैया ओंखारबाय आरोना। अबाव थांनो राजा? गितिका सोराबोलै सोराबोमोननाव जिरिनियालाय सोराबो आब' रश्मि मोननाव ए। ओमफ्राय नोंसोर बेदर जागोन ना जाया आलासिनियाव? नंगौ दे जोंनि भिडिअखौ नायलांबाय था लोगोफोर होनना बुं। थावला बिदिब्ला लोगोफोर जों थांसै बे बाइकजों थांगोन आरोना लोगोफोर साथामखौबो लागोन आरो आङो। स' गाइसमोन दानिया जों सफैबाय नै आलासिनियाव। नै ना बोनगासिनो जोंहानिया आलासि गुमैया। Ya hajawa. Oma kecil enggak? Rawat siang enggak? Nah, tadi yang bilang saya usirnya dong, usirnya mana ya gitu ya. बे समाव जों भागिजों जों फट' थिखांदोंमोन आरोना। मा सुदों आब' मा सुदों? नंगौ नै जोंहानिया आब'आ माइरं सुगासिनो ओंखामा थोआनो ओंखायनो एसे सुफिनबाय आरोना गाइसमोन। मोनाखै आबै आंखौ सिनाय मोनदों ना मोनाखै? आंखौ सिनाय मोनदों? न साहा लोंदों जोंहानि आबै आब'नि बिबै नै साहा लोंनो नागिरदों गाइसमोन। थिखाङाखैथ' थिखाङाखै। Hey guysman, salah bye जोंहानि आब' उन्दैया। साहा लोंसै जोंहा गाइसमोन। नैबे सासेथ' बिराद आजादि नै एकदमबारे फैनायनिफ्राय खामानिखौ मावनाय नंखाय जनानै साखो लोंसिगोन आरोना जयै जयै थानानै थानानैनो। सिख्ला मानसियानो एथ' जनो हायो। नै जोंहानि आब'आ बेसो जोंहानि असे आब'। नैबे ओमफ्राय फिसाजो ओमफ्राय बै थास' रुनाया गुमै। नैया जयै जयै मटुटु बिराद जानो हायो दायो लोगोफोर इयो। जयै जयैनो जानानिया मटुटु सिख्ला मानसिनि थुलो थुलो नायलाय लोगोफोर। बै रोमै रोमै नुहुरनाया हांसो आरोना बियो बिराद हांसो दङ नै बिस्रा। नै नानि मोनाबो मबाइल नायदों साहा लोंदों ओमफ्राय नै आंबो बिस्कुटखौ जाबाय। स' गाइसमोन आं गुमैमोननि अमाखौ नायनो फैदों आरोना बारथिंजाय अमा गिदिर गिदिर मानै दङनो ओमफ्राय बेखौ नायनो फैबाय आरोना। नै गुमैया मालाय अमा आदार होदों आरोना बैहाय। नोंथांमोनाबो नायदो अमाखौ दसे। बे अमाया मा स्टाइलनि अमा नायो लोगोफोर।
खै मास जाखो बियो हो खै मास जाखो 4 मास मा नामै अमानि नामा हाग्रानि अमा लोगोफोर नै हाग्रानि अमानो 4 मासावनो जि देरखाबाय बेसे देरबा गिदिर जाबा बेसे कुइन्टेल जायो बेयो 2.5 कुइन्टेल जायोनो लोगोफोर नै सोरबाफोर अमा फिसिग्रा दङबा बिदि जोलैखौ ला आरोना थाबनो देरो 4 मासावनो इसिबां देरबाय आरो ओमफ्राय दानाखौ लकेलखौनो जायोना मा जायो जाखोलाय ओइ लिरदों ना उतारसोयो नै बारियावबो हांसो गुफुर गुफुर दङ बिसिना नाबो दङ बे फुख्रियाव बै हांसोखौनो दिनै मासे जानो थांसै लोगोफोर नै गुमैया अमा आदार होनानै थांगासिनो आरोना दायो आंबो फैबाय आरोना अमाखौ नायखांनानै जिरनो थाङाखै नै मनालिसा एक्ट्रिसा लोगोफोर एलबाम खालामो बियो मनालिसा हाजवारि एलबाम बानायो बियो लाजिबाय मानो लाजिखो लाजिनाङा खिथाहरबाय थानो सोरखो सोरखो खिथाहरनो नै जोंहा ओंखाम जाबाय गथ'फ्रा लारिनो नै खोमसिसिलै न' सिङाव जाबाय नालाय गाइसमोन ओंखायनो खोमसि आरोना नै बिमा गिदिर हायाव जिरायनाय जादों गाइसमोन बोथोरा बिराद खोमसि जाबायना आरोना अखा खोरोमदों जों थांनो हायोना हाया मिथिला दिनै नायहर नै बिराद खोमसि अखा खोरोमगासिनो आरोना दिनै थांनो हानाय नंला बायदिसो मोनबाय आं आलासिनाव थानांसिगोन हर ओंखाम जाखांबाय लोमखांबायमोन दा थांनो हानाय नंला खोमसि जाजोब्बाय नै गथ'फ्रा साइकेल सोलोंगासिनो गितिकाया बिब'आ नै साइकेल सोलोंगासिनो Nah, logoper tengah abo geser nih pisalnya banget sakit sini setelah sarkis ayo không có dây này kia bị thằng mana mana deh video Ủa theo ai mà bổ sung là gì Nay hôm nay video dari sana ya tersisa kasihnya abo bisa dan So guys man जों बेरायनो फैदोंमोन जोंहानि आइनि बिब'मोननियाव ओमफ्राय दायो जोङो आब'मोननियाव थांफिनगासिनो आरोना नै हनै हाजो गालदाबा सोरनोबा नांगौबा खोन्थाहर बेखौ हरखागोन साकरि मावनाय दरा नांगोन बेनो स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनो सानबाय ओमफ्रायो जोङो ओंखामखौ बेला जानानै जाबाय ओमफ्राय दा हर जाबाय आरोना ओमफ्राय हराव ओंखामखौनो जादियासै आरोना बेनो बुंजोबनाखाय ओमफ्रायो दा आं भिडिअखौ दोनथ'नो सानबाय आरोना बेखिनियावनो ओमफ्राय जोंथ' थांनो हादियानो आलासिनि न'निफ्राय ओमफ्राय दा उन्दुनोसै आरोना लोगोफोर नायबाय थादो जोंनि भिडिअखौ नै सासेया हायावनो जि बनानै उन्दुबाय जिरिनो जा देलायखाबाय नै हरावबो जि देलायखायो नै जिरिनाया माला ओइ जिरिनाया मालाय नै आलासिनि मेगाखौ देलायगासिनो नै
गुफुर जानायनि देलायदों नामा जेरिना नायलाय मेकआपखौ माबायदि खलायावबो नायलाय नायाव नायफैदो खाथियाव ओमफ्राय नाय नोंखौ नुगोन दे खाथियाव नायलाय मबाइलाव नैया जेरिना हारसिंनो मेकआप देलायगासिनो आलासिनि मेकआपखौ आं होननाय मानो फोनदों आं लायाथ' आं लायालै स' बिदिब्ला लोगोफोर दिनै भिडिअखौ एसे दोनथ'नोसै बाय बाय